हेलौ लोगोफोर, आंबो भटखौ होबाय। दा नोंथांमोनाबो सानै हयै होदो आरो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो। आंबो भटखौ होबाय। लोगोफोर, नायफैदो, भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलांदो। अब्ला बेखिनियावनो। बेयावनो रा। हेलौ लोगोफोर, दिनै भट होनो फैबाय, दिनै भट होनो फैदों बहुद मानसिफोर। गावबा गाव सोर सोर बहा होयो। साम' आरोनो नोंखौसो नुगोन ब्रा। टिउबेल बानि लाइनाव थांगासिनो। थांबाय थादों लाइनाव। बेयावनो मारना बेयावनोलै। बेयावनो ना दे मोजां होनलाय। बेयावनो हो। जिखुनु आरोना बेयावनो। जाबायदि गुबुन हैनांबाय लोगोफ्रा, थांसै होनो लाइनाव थागासिनो। जि जमा जादों मानसिफ्रा। सिकर जादों। हेलौ हाय, अब्ला जोंनि बर'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक मारना हो, शेयार खालाम। जों बर'नो फैदों भट भट। जाबायना? जाबाय। गोबावथारलै, गोबावथार। हिनजावफोरनि लाइन मोनसे, हिनजावफ्रा सासे, हौवाफ्रा सासे, सासे सासे जाबाय थादों, नायलांबाय थादों। उदालगुरि डिस्ट्रिक्ट हरिसिंगा। थुदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। बेयाव दंमोन बिसोर दंसो लानाया। मायाव नांगौ? बेयावनो, बेयावनो। बेयावनो आरो ना। बेयावनो। जों भटखौ बेयावनो होगोन, जिखुनु बेयावनो। आमिया मायाव होगोन भटखौ? बेयावनो ना। बेयावनो, बेयावनो। बेयावनो होबानो जाबाय, जिखुनु बेयावनो आरो ना। गासैखौबो लाजोब। केमेरा लाबाय थाब्रा। बेयावनोलै, बेयावनो। जामानो बे माइक्रफनखौ लाना फैबानो जायोमोन। औ, दंखायोमोन न'आवनो, बक्स फिसायाव दंफायोमोन। मोनथारसिगोन, बारा गैला नै, बारा गैला। आरो 10 जनसोनि उनावनो होनो मोनथारसिगोन आं भट। भटखौ होनो मोनहां मोनहाङैनो मोनमारथारसिगोन। औ, मोनमारथारसिगोन। बे बोसोराव बेसेबा गोबाव समनिफ्रायनो नेगासिनोमोन। बेयावनो। बेयावनो होगोन आरो ना जों। ओइ आयै, माबा नोंसोर जमा थांदो साथामजों, नोंथांमोना बेयावनो ओमफ्राय आं दा होबानो थांगासिनो जाबाय न'आव। भटखौ। बो सासे। ओइ खुरि, याते ना याते याते आरो याते दिम আমি याते दिम आरो। कर'ना नायग्रालै, आं बुहुद बार नायखांबायलै बेखौ, दिनै नायाबाबो जागोन। मा बिलाइ होननानै? आं न'नो मोनसे। नोंसोर बहा होखो दायो? बेयावनो होबाय। नोंलाय ब्र? बेयावनो, बेयावनो। बेयावनो? बेयावनो, बेयावनो। बेयावनो। नोंसोर मा खालामनो फैदोंमोन बेवहाय? भट होनो फैदों। अ। इउटुबाव हगारसिगोन। आदसा आदसा। बेयावनो। आमाय, नों होनो मोनदों ना मोनाखै? इउटुबाव हगारनानै दाहाय डिस्टार्ब खालामो। जाला जिबावदोंसो जोंना आसोला आमाया। बेयावनो। जख्रस होलाय। नों बहा होगोन बेयावनो ना? बियो बुजिथ'वाखै। इउटुबाव नागिरदों फाग्लायना चेनेल दं इउटुबाव। हैद बानायाफ्रा थांस्लायस्लाय बेयावनो थाबाय था। हेल' लोगोफोर, होनानै फैबाय खनसे। नायबाय थादों, लोगोफोरखौ नेबाय थादों। जों थांफिनबाय। नायबाय था, बे हरसिंगा प्राइमारि स्कुल, गोदो जों फरायनाय। ओइ बेयाव लिस्ट लाग्रोदों। जागासिनो जों नेगासिनो। जा मोजां जादों। बोरै मोनदों जानानै सुदेब? गोथाव ना? बबे गामिनि फरथा बियो? सेन्टारा मा सेन्टार? बावबायलै, बावबाय मा सेन्टार होनदों बेखौ। प्राइमारि स्कुल। डायमन्ड स्कुल खाथियाव। नायफैबाय थादो। सोरबाफोर फैनो गोसोबा बेयाव फैनानै जाफै, गुदुं गुदुं मोनजायो। गरम गरम मोनजायो बेयाव, गरम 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 परता। इन्टारेस्ट जादों। जोंना लोगोआ भट होखांनानै नायनि भटनि आखाइखौ बोरै नुदों? भटआ सिला होबाय बिथाङाबो भट, बेयावनो होबाय दां बुस्थुआ। बेबा बहा होखो फरथा जादों। आंबो जानो नेगासिनो, नायबाय थादो आंनि जानायखौ। नैदो लोगोफोर, बे स्कुल सेरावनो नैदो भट होनो फैनायफोर। बेयो हरसिंगा डायमन्ड स्कुल। बेवहाय मेट्रिक एग्जामबो जायो। आवगायनोसै जानोसै, जागासिनो ने। কি করবা আহিছিল আপুনি ইয়াতে হৰচিংগাত? দে ক, কি হাঁহি আছে এয়া চা, কেনেকুৱা দেখা পাইছে মানুহটো চাচোন। নকয় ই, এয়া চা, এফালে চাই ক।